रागा जोंनानै माने मालखौनो गुदियावनो खलमना लानोसै नामा होनगासिनो दं माने। खारबाय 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 खारबाय। हले बले गाइस, आচ্ছা, इंलिश मेकारनि गोसो बुंफ्लांदों गाइसफोर। नमस हा खदाल नाङा, खदाल नाङा। माय फै guys, welcome back to my YouTube channel गाइसफोर। दिनै फुङावनो गय जानाय जायाखै गाइसफोर, एनखाय सोदोबफोरा बारा मोजां मोजां ओंखाराखै। दायो थारमाने भिडिअखौ जागायजेनोसै दिनैनिखौ। बोथोराबो एसे मा होनना बुङो, दोमैलुलु, भिउफोरा बारा एसेबां मोजां नङा। एकदम बोथोरा बार सेव सेवलै। बोथोरा एसे बार सेव सेव गाइसफोर। बेनिफ्राय दा जोङो जोंनि माबायाव थांगासिनो आरोखि, मा होनना बुङोमोनलाय बेखौ आमाय? एकदम कम्पानियाव। कम्पानियाव माने मैगं कम्पानियाव थांगासिनो गाइसफोर जोङो दायो। ओंख्रि कम्पानि, मैगं कम्पानि, ए धामा धाम। सोरनोबा नांगौबा अनलाइन अर्डार खालामनो हागोन गाइसफोर, हरनो हायो जोङो गारिजों गारि। बै दारि गोलावफोरनिखौलाय बेसे जानोब्रा गाइसफोर, बर'निखौबो जानो नांगौ। लागायगासिनो नै जोंनिया सासे र' देखायगासिनो, मा बुदों, मा थादों, सोरखौबासो दांखोना माखोना। अ ओंख्रिफोरखौ एसे देखायनि र'। भिडिअलाय जादोंना जायाखै? अ जादों जादों। नै बेफोरनो गाइसफोर, फिथाइ थायहांबाय, माहाबा माहाबा जासिगोन, बारा नांलिया। मोजां मावदोंना मावाखैब्रा बिसोरलाय? माबा दारि गोलावफोरसो गाइसफोर, हाजिरा आवलाय आंनिया। नैबे सासे महा फाल्थु एक नम्बर, बर'सो बुजिबाय नामाथाय? ओइ नै बुजिदोंबा बियो, दुस्थ'आनोलाय मानसिया माहाय। नै बेयाव एसे थायहांबायलै, थायहांबाय एसे। अ सारा माबाफोर खालामदों नामा? ओइ माबा रिहासल। रिहासल, हिनजाव बुनाय नामा? दा हराव थांनानै हिनजावखौ दांहैगोन नामालै बियो? एद गद गैलायलाङा, गद गैया। मोजांहै ए मा बोलोखौनो नांथाराखैलै सथिनोबो। बेनिया खामानिया बेनो दिनै। बेनिफ्राय आंनिया गासैनाबो मोनफा मोनफा खामानि दंजोबो, आंनिया खालि भिडिअ खालामनायल' गाइसफोर। प्रमद बर' सारनिसिम मोनहैनांगोन ना भिडिअआ। जोंफोर माने बारा फेसिलिटि सुबिदाफोर मोनथाराखै जाहैदों गाइसफोर। दा मोनोबा लागोन जाहैदों आरोखि। प्रमदनिखौ मोनगोन ना मोनाथाय? फाग्ला बे माबायासो हाग्रामा महिलारि थाख्ला सारासो हरगौमोन खोमालै जोंनि एफा एनै बिहैनाय होनबा हरगोन ना हरामोनथाय? माबायासो बिटिआरआव सोगौमोन खोमालै जोंखौ ना माबाया हाग्रामाया। दा बे प्रमदा हाबावगौ जानोलै बे सोनो। जेनेबा हले नोंखौ बिराद मोजां होबायलै आं। प्रमदालाय अ सोनो हाबाव। उफाय गैया गाइसफोर, साख्रि दाखरि मोनासै नालाय जोंफोरो बेफोरखौनो मावना जानांगौ जाहैबाय। दा मा होनना बुंबावगोन, बुंनो सोदोबफोरानो फैलायलांलालै आंहा। होद माथो बेलाय लेवार दं माथोलाय। बबे? ए बाला नै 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 ओइ थांखु दं नामा? नै इउरिया होबानो जागोन बे जानायालाय। बे लेथ्रा जाया। लेवाट लेवाट लेवाट। ओइ ओइ बेखौ माबा मोनसे खालामलाय। मा खालामनांगोन दा बेखौ लायाबा? बेफोरखौनो आरो लानानै आरो माबाफोराव हगारनांगौ, मिथिया नामा नोंसोरो? अब्लासो फैगोन बिदेशनिफ्राय। मानोलै मानो? होद जों एनजिअ माने जोंबो मोननांगोन ना। होद एनजिअनोलाय मानो हरनो, जोंनि गावनि पकेटनिफ्राय खरसा खालामनानै मावनायफोरखौलाय। एनजिअ हराखै नङा बिनि खरसाखौ जोंनो। गैया गाइस, जोङो रावनिफ्रायबो मोनाखै, एनजिअ थिनजिअ होआखै जोंनो, जेबो जेबो गैया। नै जोंहा बेयाव बेसर फोनाया माने एफा गुवार, बेबो लससो जाबाय जोंहा। मा खालामनो उफाय गैया, दे मावदो, माथो खालामबावनो। एसेसो होलाबायदोंमोन आं। माव दे, गोसो होनानै माव, मोजाङै माव गासिबो। আপুনি गोसो होनानै माव, मोजाङै माव सार, गोसो होनानै माव मोजाङै दे। जाला। मोनगोन, माबा मोनसे नङा माबा मोनसे मोनगोन। दरं, गोसो होनानै माव मोजाङै दे, मोनगोन, माबा मोनसे नङा माबा मोनसे मोनगोन। दे, आंबो मावनोसै बैथिं। ओइला खारबाय, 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 खारबाय। ओइ, होना हर, होना हर। होसो, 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 होसो। जा हा ता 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 सेस। हा हा, गैया, बिसोरो खामानि गैया, खारनोनो हाया। सेसा मासेखौनो मोनहायासै, खामानि मावहांहांनो। है है है, नुबायना नुवासै दा भिडिअआव सेसाखौबो। आयै ओइ, मा नोंलाय सिरि सिरि हारसिं जानो लुबैनासो खोन्थायाखै ना मायाखै? हा, खमसे खम हाल्ला खामबानो जायो। है खामानि दामानि गारनानै सेसा होसोहैबाय, सेस साफा। खामानियासो थाबायना जायासै। सिखारदो, साहा लोंनानै एफा गोबाव नामा? ए जारलालै। लेफे थांदों असे जोमजाबाय। ओइ, एसे हरगोन नामा आंबो? जागोन नामा नोंबो? जागौमोनथ'। मावबासो थब नुगोलै नोंखौ। दे, गरम जाबायलै। ओ जायालै, ओरैनोसो होनदां। दे रायजोफोर, गोसो होनानै मावलायदो। मावरिया थावरियानो ओरसिकेयार सेल्फ हेल्प ग्रुप बेसेराफोर मा खालामनो? मालायफोरा सानसे सानसे खामानि मावनानै नाहै बेदरहै जायो, जोंफोरा नै सादारन 20 थाखा 30 थाखानि बिस्कुटखौनो सेलाय बेलाय जाबाय, थोस्लाबलायासै। होमबा साहायाबो गैला, गैनायालाय खालि जाबाय। बेनिफ्राय नै बिथाङाबो बेसेरा फुरा मोनलोङासै खोमा दा, सेलाय बेलाय लोंनाय जाबायना। फुरा मोनलोंगोना मोनलोङासै नोंलाय? ओमफ्राय मा साइस खालामबाय थानाय जाखो बेखौ जेनेबा गिलासखौ? हाद, बैथिंनिखौ लावखौ एसे देखायहैनि आं गाइसफोरनो। एसे मोजाङानो जादोंमोन जानायालाय। बोथोरा थांनाय हराव एसे अखा फैदोंमोन हानायालाय, खिन्थु अखाया मोजां मथे हायाखिसैना। इया दा हराव एसे हाबाबा मोजां जासिगोन जानायालाय। नै गाइसफोर, नायनानै ला, एसे मोजाङानो जासाबदों जानायालाय। बेनिफ्राय मोजां मोजां जथ्न लानायबा मोजांसिन जाबावगौमोन नामाथाय गाइस। बिबार बारसिगोन गाइस, बिबार बारसिगोन, बिबार बारहां बारहां जादों। दा जों माने एसे जालाय लांसिगोन आंनाबो रायलायनाया र' बैयाव। ओमफ्राय कलेरा दोङो, कलेरा, कलेराखौबो एसे देखायनोसै नामा? माखुमाबो एसे जादों जानायालाय। कलेरा, अ कलेराया, कलेरा एसे दं बेयाव। कलेरा। बेनिफ्राय भिउफोरा नायदो गासिबो बेनो। ओरैजाय हाजो थाबाय, हाजो जिं जिं बागान थाबाय, बागान जिं जिं जोंनि गामि थाबाय। आरो नै बिथिं सिदा आंनि न'आ बै गयबारि नुहुरनायानो। बर्थमान आङो ब्लग मोनसे बनायगासिनो। ब्लगाथ' बारा हेभि जानाय नङा बायदि मोनदों आं। नायसाबदो, माथो खालामनो उफाय गैया। मावरिया थारियानो गोजान गोजानाव थांनानै गोदान गोदान गोदोर गोदोर बाइक लानाबो खामहैनो हाया नालाय, बेफोरखौनो ब्लग खालामबायबायबाय। मबाइला आइफनानोखा आंनिया गाइसफोर, कुवालिटिया बिराद मोजां जाखायो। नैसोरखौ माहाय ओ दुरं बिथिंनो हर, बिथिंनो हर, माबा खिबुसो जाजोबो गासिबो। ए थैबायलै दे। नैबे बिथाङा हाबा जायाखै। हाबा जायाखै? ओमफ्राय? जायाखै माने मोनाखै, नागिरबाबो। नागिरबाबो मोनाखै? नागिरबा मोनाखै। अ। बिराद दुखुआव दं। अ। माने बियो दा रागा जोंनानै माने मालखौनो गुदियावनो खल'मना लानोसै नामा होनगासिनो दं माने। आयदा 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 आयदा, आं हले दानला दे, खिन्थु दरन दाननांगौ दाननाङा। ओ बुंग्रायाथ' बेलेगसो, नों बुंजादोंसो आरो बुंग्राया बेलेगसो। जेबो जाया बिदिया। हाबा जायै जायै बहुद दोङो गाइसफोर। नै बिथाङाबो जायाखै, माथ्र गदाय लानो नागिरदों आरोना बिथाङा। बिनिफ्राय सोरबाफोर कमेन्टफोराव होनो हागोन, सिख्लाफोर नायोबा साफासो बै सासे थांनाया बेसेरा हनै मा मा बुंजालाबायखो। बिनिफ्राय आंबो एसे हासार होनोसै नामा? जोंफोरनियाबो एसे एसे हौवाफोरखौ खबर लाफैनायबालाय गाहाम मोनगौमोनलां। माथो पुर्न जोंनिया माथो खबर लाफैथारालै एसेबो। माला परियाल गोनां गोनांफोरा हौवाफोरा बोरै मावदों होननानै नायफैसोगारो। आरो खनसे बुंबावलाय, आरो खनसे होनबावब्रा। खनसे होननाय माने बेयाव थानाय बियो। मोजां राव बुंदोंमोन, आरो खनसे बुंबावलाय। खामाखैथ' आङो भिडिअ खामाखै, गोजौआवनो थुवाखै नै। खामानियाथ' दा बर्थमान जोब्बाय, जोबनाया दा सावरायनायफोर दंमोन नामा माबाफोर? सावरायनायालाय बे ओरैल' मोजां। माथो जागोन होनबा? मोजां रुम नांगोन। दा आंहाबो खामानियाबो जोब्बाय मावनाया, आंहाबो भिडिअनि इनक्लुसन क्लिप सालायनांगोन ना। दरा माबाफोर बुंगौमोन नामा? बुंना हो। दरं जोबनायाव भिडिअआ जोब्बाय, दिनै सानसे भिडिअ खालामबाय, माबाफोर बुंगोन नामा? बुंनो गोनां गैया। बुंनो गोनां गैया। एसे गाइस, सारा माबाफोर बुंगौमोन नामा? जिलिया आंनो टपिकखौ हरनांगौ। है माबासो आंलाय भिडिअ बुंगोनदां सानदों।